बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा मोनदों होननानै। जुदि गौरां हटेलाव बा बाथौ खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं BPF दोलोखौनो नागारगोन आरो आं इउपिपिएलनि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन, आंनि आसिखौ दानस'जोबथों। आरो 2 लाख रांखौ ओरैबायदि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बानायनानै होनाय जादों जायहा स्किलनि सार्टिफिकेट दङ। दा बिथांमोनाबो लुगैदों थिग दा फैबाय थानाय समाव नैबे फार्स्ट MLA इलेक्सन जोबनायनि उनावबो आरो सेकेन्ड जे फर्मखौ राननाय जाबावगोन बेयाव बिथांमोना खाबुला नोंथांमोननि सेराव बा रंगल बर' नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ जुदि नोंथांनाव जयगथा दङब्ला, जुदि नोंथांनाव स्किल सार्टिफिकेट दङब्ला जों होनाय जागोन। बेयाव खुनु BJP, कंग्रेस, इउपिपिएल, सोरबा BPF, तृणमूल कंग्रेस बे पर्यायसिम जों नायनाय जायाखै। जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङब्लानो नोंथाङाबो बा नोंथांनि दोलोनि सुबुंफ्राबो बे 2 लाखखौ मोननो हागोन। बिथाङा बे 2 लाखनि खेथ्रआव बुंनांगौ जेबो मोन्थाय गैया होननानै आं सानो। मानो होनोब्ला इउपिपिएल सरकारनि दिनाव गासिबो एडभार्टाइजमेन्टखौनो हरनि समावसो होनाय जायोमोन। दा बिथाङा हराव होग्राखायनो जोंनाथ' BPF सरकारा सानावसो होयो गासिबो एडभार्टाइजमेन्टखौ। जानांगौ बिथाङा हरनि फलानखायनो साननि जे जोंनि BPFनि एडभार्टाइजमेन्ट बेखौ नुवाखै जानांगौ बिथाङा। जे आरो बिथाङा बुंदों जे गौरां हटेलाव थानाय समायना सिख्ला बाथौ खेराइ रिजर्टआव थानाय समायना सिख्लाफ्रा मोनदों होननानै। जुदि गौरां हटेलाव बा बाथौ खेराइ रिजर्टआव जुदि समायना सोरबा सिख्लाफोर थायोब्ला आं BPF दोलोखौनो नागारगोन आरो आं इउपिपिएलनि सेराव आंनि आसिनि 10टा आसिखौ आं गथायनानै होगोन, आंनि आसिखौ दानस'जोबथों। आरो 2 लाख रांखौ ओरैबायदि मोनसे टार्म्स एन्ड कन्डिशन माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन बानायनानै होनाय जादों जायहा स्किलनि सार्टिफिकेट दङ। दा बिथांमोनाबो लुगैदों थिग दा फैबाय थानाय समाव नैबे फार्स्ट MLA इलेक्सन जोबनायनि उनावबो आरो सेकेन्ड जे फर्मखौ राननाय जाबावगोन बेयाव बिथांमोना खाबुला नोंथांमोननि सेराव बा रंगल बर' नोंथाङाबो मोननो हागोन बेखौ जुदि नोंथांनाव जयगथा दङब्ला, जुदि नोंथांनाव स्किल सार्टिफिकेट दङब्ला जों होनाय जागोन। बेयाव खुनु BJP, कंग्रेस, इउपिपिएल, सोरबा BPF, तृणमूल कंग्रेस बे पर्यायसिम जों नायनाय जायाखै। जुदि स्किल सार्टिफिकेटआ दङब्लानो नोंथाङाबो बा नोंथांनि दोलोनि सुबुंफ्राबो बे 2 लाखखौ मोननो हागोन। जों रावखौबो नेवसिया BPF हिसाबै, मानो होनबा BPFआ गासिबो हारि हारिसा धोरोम राव हारिमुखौ लानानै सिगां फारसे खामानि मावलांनो थाखाय ओंखारबोखानाय मोनसे अरायथा मोनसे दोलो बियो। औ जाफुंसारदों निस्सय। दिनै 25 नङा होमबा? दिनै 25निफ्राय लानानै लागातार 4 तारिखसिम मार्चनि 4 तारिखसिम बेखौ राननाय जागोन आरो मोनसे समस्थियाव 100 जन खरि।